गोबावसैमोन नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ भिडिअ एबा ब्लग भिडिअ होनो हायैया माखासे गोबां पार्सनेल प्रब्लेम बिनि थाखाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं भिडिअफोर लाबोनो हायाखै आरो जाय जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलाव एक्टिभ दं दसे नुजाफैदो आरो दसे सावरायदो कमेन्टफोर हरदो बेबायदिनो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै सापर्ट खालामदो। फंबायमोन बिनानावमोन नोंथांमोनखौ बयखौबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय सोरबाफोर आंनि चेनेलाव लाइभ भिडिअ नुसनबायदोंब्ला रायज्लायहरनो हागोन एसे सिनायथिफोर लाहरनो हागोन। फैद' दसे सावरायनि दाखालि बारहुंखाफ्रा बोरै बेसेबां बारलांखो जोंनिथिंथ' गैया अन्थाइफ्राबो नोगोद गिदिर सिरि माबादों गोग्लैदों माथो बरफ आरो बेबायदिनो सोरनिबा न' बायदिसिना मामि जोंनिजों बरफआ गोलैदोंबाबो एसे खम साथाम फैजेनबाय कमेन्ट पढिदिबा hey बेटी आई से बेटी मामी what is your name थैद एसे खोन्थादो रा नोंनि नामा मा मा जायामोन नों आइसक्रिम जादोंमोन बेटी माथो दालाय नों बेटिङा कमेन्ट हर दे सोर दङ साब्रै फैजेनबाय थेंक इउ नोंथांमोनखौ आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखायहाय बाय नोंथारा रायलायहर दे हाय गाइस हेलौ एभ्रिवान गन्डगोलफ्रा पुन्जि डेलि ब्लग न' जाखाङाखै दाबो दं नामा दखानावनो पुन्जि डेलि ब्लग फैदोंमोनलै आयं पुन्जिखा औ आयं पुन्जिखा मा होनदों माया इलाय सामस नाङा रायजोफोर नोंथांमोनखौहाय गुरैयै खावलायहरनाय नैबे पुन्जि डेलि ब्लगआ जोंहानि बाजैनि गोदान चेनेल नोंथांमोना बेनि चेनेलखौबो सापर्ट खालामना हो बिथांनियाव बेबायदिनो मोजां भिडिअ नुनाय जागोन डेलि संनाय खावनाय गोथाव एवखां सावखां आरो बेबायदिनो मोजां भिडिअ रिल्सबो बानायो जोंना आथिङा दागालै मोजां भिडिअ नुनाय जागोन बे पुन्जि डेलि ब्लगावहाय नोंथांमोना साबसक्राइब खालामना हो भाबिनि बिबाजैनि आरो सोर फैदों एसे लाइक खालामना हो ओरैहाय राइट साइडआवहाय नै ओरै आसि दङ बाहाय खनसे थुना हो प्लिज से इंलिश ब्र इंलिशनिसो बुंनोसै माथो इंलिश नाजाने आई डोंट नो इंलिश रोङा हिंदी थोड़ा मालूम है लेकिन इंग्लिश बोलने के बहुत दिक्कत हो जाता है मैं पढ़ा लिखा आदमी नहीं हूँ इसलिए इंग्लिश बोलने के लिए बहुत प्रॉब्लम होता है मम्मी आई डोंट नो इंग्लिश थैंक यू सो मच आंनि लाइफआव फैनायनि थाखायहाय जितना भी मेरे लाइफ में आया है थैंक यू सो मच और मैं बङाइगांव चिरां
असम चिरांग से हूँ मैं और बात करने हैं तो असमीज भी बात कर सकता हूँ और हिंदी भी थोड़ा थोड़ा मालूम है लेकिन इंग्लिश नहीं मालूम थोड़ा थोड़ा समथिंग समथिंग इंग्लिश आई एम नहीं मामी थैंक यू सो मच और कहाँ से हो तानमोय सित्री कहाँ से है थैंक यू सो मच मेरे लाइव में आने के लिए मेरे लाइव वीडियो में आने के लिए और आप कमेंट करो कहाँ से है कमेंट हरदो दे लोगोफोर कमेंट लाइक शेयर Bye. नो बाय बाय Bye no. Bye. আপুনি আছে মামি Oni. ডাইল কৰা Deika. নাম্বাৰটো Namade. বৰ্তমান Todne. বাহিৰত আছে Boloshe. साजुआबो रोंखाबाय माथो औ बाल सोर सोर गोदान फैदों साबस्क्राइब खालामना हो कमेन्ट हर दे बहानि नोंथांमोनाथ' 39 जन दङ आंनि लाइभआवहाय ओमफ्राय कमेन्ट खालामबासो सिनायथि लाहरबासो मिथिगोन आंथ' चिरांनि जाहैबाय एसे सिनायथि लाहरदो एसे गरम कमेन्ट हर दे आरो नैबे पुन्जि डेलि ब्लगनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो बिथाङा गोदान आइटुबार खुलिदों गोदान इउटुबार बिनिखौबो साबस्क्राइब खालामना हो दे खोरलाय डिस्टार्ब दं मामि आं एसे लाइभ रायलायनि लोगोफोरजों मा जाखो खोदै खोद आं एसे रायलायनि नै थाथैबाय नै ढाई साल हो गया मेरा बेटी 2.5 साल नों how many years my baby how many years 2 you 2 years ठंडा गाबोन सानाव दे दे कमेन्ट हर लोगोफोर माब्रै दं कमेन्टखौनो हरथारा माथो कमेन्टखौनो हरथारा नि खोमा सुफ्लंनांसिगौ दे टेप नायसु नि खोमाखौ दे नि खोमाखौ पे नायसुलै एं दङ ओरै एं ओरैबो नै एं खानाय सिनबाय रा औ कमेन्ट हरदो दे बहानि हेलौ दादामोन होनलाय मामि हाय गाइस नलाय हाय गाइस नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायगोन थाबाय होनना बुंहर दिदि गेमस्रि बायदि दिदि गेमस्रि I love you I kiss you होनना दिदि गेमस्रिखौ दोद बे जाजाया कमेन्ट लाइक शेयर आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि अफिसियेल लसेफ चेनेलाव सोरबाफोर नुजाफैदोंबा बर'जों बर' एसे सापर्ट खालामलाय साबस्क्राइब खालामना हो आरो आंनि भिडिअखौबो एसे नायना हो जाहाथे जोंबो एसे बोलो मोननाय बायदि आरोखि आरो नोंथांमोना बबेनिफ्राय आंनि लाइभआव नुजाफैदों एसे खोन्थाहर 20 जन दङ नोंथांमोना दाबो रावबो सिनायथि लाहरनाय जायाखै एसे कमेन्टफोर हरदो आरो भिडिअ क्वालिटिया माबायदि नुहैदों टेंगे दे मामि मोसारे टेंगे मोसालाय टेंगे मोसाया नोंबो स्कुल थांनांसिगोन बारा गोबाव गैला 1 2 3 होनैनो नोंबो स्कुल थांनांसै ओइ हा
माथो माखो ओमफ्राय एवद्रा बाबा मिठा है हमारा मामिनि नाम होनो बाबा सोर मामि मिखा मिखा दाब दं मामि दाब दं हेल' दाब दं कमेन्ट हरद' गाइसमोन लोगोफोर 10 मिनिट जाबाय नोंथांमोनजों लाइभआव थानाया आरो नोंथांमोना दासिमबो रावबो सिनायथि लाहरनाय जायाखै दिंनो नाङा माथो सायो उदै पेव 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 नैबे अनलाइननि गस्लाया लंपेन्टआ वाव जिन्स मा गैया दालाय बैयाव गैया गस्ला थांबाय दैसा फाजा ओमफ्राय दोनदो गामियावनो जानांगौ खारजोब्बाय माथो रावबो गैला दानो है दाख्ला खोद माबा रायलायदोंमोन दादामोन दं दादामोन गैला दादा गैया माथो हनै दादामोन दङ दिदिमोन दं दादामोन दं हनै नोंसोर रायलायदोंनो ओइ मेल'रिसा होनहरदों नोंखौ मेल'रिसा होनदों हाउ आर इउ होनहरदों हनै I'm fine not I'm fine not I'm very very fine not and 1 2 3 hello Didi nó sai đi là Didiเลย Didiมันดองหอหน่อยยายใช่เฮ้ยเฮ้ยทำมาดีขลังเนี่ยทำไมไอ้ดิกรมันไม่อันดิสทับเลยหนึ่งทันได้เขาได้ทันได้ทันได้เนี่ยทันได้เนี่ยโดนรถถะอาหารบ้าบ้าฮะอาหารมาให้ทางเที่ยวมือเนี้ยทำวูหาเที่ยวफंबायमोन बिनानावमोन माब्रै दङ बे बार अखा बोथोरावहाय सोर दिनैहाय बार अखा बायदिसिना थांखो एसे खोन्थाहरदो दाखालिथ' बारबानानै थांबाय ने दं दलद थायालै नों दलद थाया नोङो दलद थाया डिस्टार्ब थां मोसायो थां बेयाव देंगे नोंथां कमेन्ट हरदे सोर दङ फंबायमोन बिनानावमोन आदै मादै जेसेबांनाखि दं साबसक्राइबार 3000नि एसे बारा दङ होमब्लाबो साब्रै साबाल' एक्टिभ थायो आरो बेफोरबो आदार्स नन साबसक्राइबार गोजासोनदां बोरै इदिखो ओइ मावजिया फैबायलै मावजिया मावजि दा मेव ला dumakitu pahari
मा नायदों माबा एम्फौ ला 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 अखाल' हायोलै खामानिखौनो मावनो मोनथेरा जाबाय साननै सानथामल' खामानि जाय सोलियो ओमफ्राय आरो अखा हमफिनबाय नै दा मोनायावबा अखा हायोना मायो गरम मोनदोंलाय बिदिबाथाय बार अखा अन्थाइनो माबानो सिजोनानो बिदिनो जाबायना खामानिफोरखौ मोजां मावथेरनो मोनला नों थान्दा लोङो जुस लोङो नोङो मानि जुस लोङो खुसेंग्रानि मानिथो सिंखा हा सिंखा सिंखा मेंग'सो दा MNGO मैंग' जायो MONGO मेंग'नि जुस आनार खालि जुस पाइनापोलनि जुस लोङो नोङो हेल' एभ्रिवान बाय हानदा आदि हानदा Mimi no बोरायसिनथारबायलै देग्लायहाय 2024 हाबनाय लोगो लोगो बोरायसिनबाय ने मामि बाबाया बोरायसिनबाय दा Papa ne लाइक फादार लाइक बिटि ने नों बाबानि लादों दा ना मामिनि लादों बाबानि लादों ना मामिनि लादों हा बाबानि लादों बिफानि लायाबा बिबौनि लानोसै ने मामि मामिनि लायाखै दा नों बाबानिसो लादों ने नोंबो स्कुल हाबनोसै दा नों दिदिजों हाबनोसै दा स्कुलाव नों अबेयाव हाबनो माउनिभार्सआव ना जायनाव ना सिमपिटाराव जायन हाजोआवसो सोहैनांगौ नोंखौ मामि जायन स्कुलाव हा जायगायाव सान्देआवसो जायगायाव थाङो दा आफा रावबो कमेन्ट हरासै लोगोफोर आं दोनथ'नाय जासिगोन दिनैनि लाइभ भिडिअखौहाय नोंथांमोना जिखिनि आंनियाव लाइभआव नुजाफैदोंमोन जितना भी मेरे चैनल पे लाइव में आया था और सबको मेरे तरफ से धन्यवाद करता हूँ और मैं यहाँ 18 मिनट हो गया यहाँ समाप्त करता हूँ मेरे तरफ से जितना भी मेरे लाइव वीडियो में आया है सबको धन्यवाद करता हूँ और 1 मिनट लाइव में रुको बेटे रुको बाय बाय गुड नाइट स्वीट ड्रीम गुड नाइट लाइक होबाय बयखौबो